नंगौ हाग्रामा महिलारि सारखौ थांनाय नमिनेशनाव उदालगुरियाव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा समर्थनफोरा फ्लाइं किस होनायनि खोथाखौ हाग्रामा महिलारिया मिडियानि गेजेरजों बुंदोंमोन। दिनै बै फ्लाइं किस होग्रा सिखावफ्रा हमजाबाय। बिथांमोना बबे जायगानि आरो बबे समस्तिनि बिथांमोना दिनै रायजोजों हमजाबाय। बिसोरो सिखाव। दिनै हाग्रामा महिलारिखौ सिरि सिरि गोरबोजों मोजां मोनखुमायो, खुदुमगोन बायदि गोबाना लागोन बायदि मोजां मोनो। दिनै आरो इउपिपिएलनि जानानै दोङो। दिनै हमजाबायना जोंहा एखेबारे दावबायसार बर' बिथांजोंनो अरायबो थाफाबाय थाग्रा सानफ्रोमबो ट्रेक्टराव हो हाग्रामा प्रमद बर'खौ समर्थन खालामहोग्रा व्यक्ति बिथांमोनानो दिनै रंजा रंजा हाग्रामा महिलारिखौ फ्लाइं किस होदों, सोरबा देरहारायि निशानखौ दिन्थिदों, सोरबा खुदुम हरदों। बिनि ओंथियानो जाबाय जों नोंनि गोजानाव दङब्लाबो, जों दिनै इउपिपिएलब्लाबो ट्रेक्टर पार्टिब्लाबो जों नोंजोंनो दङ, जों नोंखौनो लागोन। गोसो सिङाव नोंनि जायगाया जोंनियाव दङ, नोंनि महरा जोंनियाव दङ होननाय जायाखै होनबा? दा बिनिखायनो बै खुदुम हरग्रा फ्लाइं किस होग्रा बिथांमोना गुबुन जायगानि नङा, जोंनि भेरगाव समस्तिनिनो। बे भेरगाव समस्तिनि जाहैबाय जिहेतु, अब्ला भेरगाव समस्तिया देरहानाया रोखा जाबाय होनना जों दिनै फोसावबाय। थेंक इउ।